बेखिनि जायगायावनो फबना दोनसै आं रावबो गैयाथ' खाथि खालायाव सोरबा नायबाय थायाखैथ' खरर थाखानि खोथा मोजाङै सम्भालके काम करना पड़ेगा सिन लाखिन र' नङाबा बावगारनोबो हानाय ना उनाव बे जायगा बे दंफां खाथियावनो आं बे फैसानि थफ्लाखौ बेगखौ फबना दोनसै जायखिजाया आइ विश आंनि फैसाया मोजाङैनो सेफटि जानानै थाथों फाइनालि आंबो करोड़पतिनि मालिक जाबाय आं बेगाव बेसेसो फैखौबा फैसाया बे बेगाथ' गिदिरानो बेगसेयाव करोड़पति माने बेगसेयाव 1 करोड़फोर जागोन ना जायाथाय जानांगौ मेबी मानोना बेगाथ' गिदिरथारना आं आरो गाबोनबो चान्स मोनबावबा आरो बेगसे खावबावगोन मानोना फैसायानो बेसे जागोन गद्रेज 4-3 भर्ति बायदि जाखागोन ना गद्रेज 3-4 भर्ति जाखागोन बेखिनि फैसाया आं बेगनि खावबाबो गम मोननाय नङाथ' दिनै बेगसे खावबाय आरो गाबोननो बेगसे खावबावथारगोन आं बे बेगनिखौथ' खावगोनानो बिनि उनाव आरो आखायाव लानो थाखाय 20 लाखफोर खावनानै दोननांगोन बे मोनसे रुमावसो नेटखौ बांसिन मोनो दानसै आंनि एसेन्स आं जेरैबायदि गोसोखांबाय दंमोन दानसै आंखौ बेबो आंखौ गोसोखांबाय दं खोमा मेसेजआ पेन्डिं जाना दंमोन खोमा दहायनो हरदो बियो मेसेजखौ आंलाय माथो मानो दाबो गुड मर्निं उइस खालायाखै आंखौ होननानै नङाब्लाथ' सेंग्राफोरा जेनेबा गोदान लोगो मोननायफोरा गुड मर्निं उइस खालायखायोना गुड मर्निं गुड नाइट बेफोरखौथ' होहरखायोना बेखौनो सानबाय थादोंमोन आङो मानो गुड मर्निं उइस खालायाखै होननानै आमखेया थारमाने आंनो एसेमेस हरना दोनखादों आंसो बेखौनो गोसोखौ गाज्रि खालायना दंमोन आंखौ बावबाय खोमा मेसेजबो हराखै होनना दानसोरां मानोबा आं नोंखौल' गोसोखांबाय दंथारो नङाब्ला आंनि लाइफआव एसेबां सेंग्रा फैबाय एसेबां सेंग्रा थांबाय आं बेबायदि एसेबां मिस खालायानो माने आं फाथाखौनो होआ मोजां मोनबाबो रायज्लायबाबो नाथाय बे खेबाव मानोबा नोंखौ आं ख्लाब गोसोखांबाय दङ मानोबा बावगारनो हायाखै गोसोखांनाया बारासो जादों आं मा दानसोरांनि थाखाय आंनि फिलिंसआ गुबुन जाबाय नामा माने जोंफोरनि रिलेसना आरो सिगांसिम थांबावगोन माने एसेबां सानाखैमोन आरो आङो ओरैनो साजोंल' सानदोंमोन नाथाय आं माबा गोसोखौनो उसुखुथु मोनबाय दङ बुजिनानै मोनला आं नामा दानसोरांनि थाखाय आंनि गोसोआव मायबा जाहांदों एसे मा आं मा दानसोरांखौ मोजां मोनबाय नामा थारैनो थार गोसोजों बेबो सानसेल'सो लोगो मोनबाय मोजां मोनबाय नामा आं दानसोरांखौ दिनै करोड़पति हाय आंनि मुङा लाखपति फैसा नों आंनिखा नों आंनि फैसाखा मोसाबाय थानोसो लुगैबाय आं उदैयाव गथ'आ थायामोनब्ला बेसेबा मोसाबावगौमोन आं बादल' मानो बादल' दे मानो खुसि जादों आङो करोड़ थाखा मोनबाय आङो दा फैसाफोरखौ मा खालायनो आङो केलकुलेसन खालायखानांसिगोन फैसाफोरखौ मा खालायनो आङो नटबुकआव लिरनांगोन र' हिसाब निकास खालायनांगोन मा बायनो मा खालायनो फैसाखौ गिबियाव नों मा लागोन लानायाबोथ' बांद्राय दामि बुस्थुखौ लानो हानाय नङा नोजोराव गोग्लैगोन ना मा लांदां आंनो सनानि पायल नांगौ सनानि पायल गानगोन आंहा सनानि रुनजुन होनलायनाय आरो मा बायबावनो साननि रुसि मा जालायखो बेहाय मा सानना थादों बेलाय थंगि बाजैया आंखौ नुनानै बेबायदि थायाखै बे आंनो गगल नांगौ माने ससमा नांगौ आंनो मोनसे ब्रेन्डेड ससमा आरो नांगौ आंनो सनानि लो नङा आंनो नेक्लेस नांगौ गिदिर जाय नेक्लेसाव माने नेक्लेसानो लोआनो जायखिजाया आरोना बेयाव आंनि मुंखौ लिरगोन जुगामि होननानै बेबायदि सनानि लो नांगौ आंनो आरो मा नांबावगौ आरो थंगि 2 नाम्बार गैया उफाय गैया आरो मोजाङै दिनै माथो होनांगोन आं मानोना सिसि केमेराखौ लागायनांगौना आं माबा जानो लुबैदोंमोन दिनै नों संगोन ना मायो मा खोनाखौ आंलाय दोनोलै
सानजाहा ओंखारनाय सानालाय सोनाबथिं माबोरै ओंखारखो मा बुंदोंमोन नोङो मा बुंदोंमोन बुंफिनलाय आं माने जानो लुबैदों नों माथो गोथावै संनो रोंगौनो अनला खारैजों दाउ माबायासो बुंदों आं सिगाङाव बानायस्रिया बेनिखायनो आङो जानो लुबैनायखाय नोंखौ संदों होननानै बुंनो नागिरदोंमोन बेखायनो बुंबाय औ आंनि संनायखौ जाबोला नोङो आखाइ सुलाबाय थागोन बाय द वे दिनै मा गोसो जानानै नोङो आंनि जेनेबा संनायखौ जानो लुबैखो बेयाव नोंनि माबा चाल गैयाथ' नो मानो बेबायदि सानदों नों मोजां साननो रोङा नामा थिंक पजिटिभ अके आं एसेबां गाज्रिबो नङा रियेलि नंगौ नामा बेसे नांज्लायबाय थानो आरो न'खर गंसेयावनो थानानैलाय असान्थिसो जायोना एसेबां हरखाब सेन्स मायबा मोनसेथ' खिचुरि सोलिगासिनो बेनि दिमागाव नङाबा आंखौ फंसे मोजाङै माथो होआ बियो दिनै गोदै गोदै रायज्लायनो फैदों Don't worry, नोंनि खेनसेबायसो दिमागखौ सालायनायनि गोनांथि गैया नों जेरैबायदि सानदों बेबायदि जेबो नङा आं जेबो साल खालायाखै आं जास्ट हेपि थानो लुबैयो बेनिखायनो मोजाङै नोंजों रायज्लायदों आंबोथ' बेखौनो लुबैखायोना जोंफोर समान बैसोनि जेनेबा समान बैसोनिनो बिमा जादों मा जाथों जोंफोर लोगो जाना दस्ति जाना थानो हायोना नोंबो खुस आंबो खुस नोंनि खामानियाव आं दोखो लाया आंनि खामानियाव नों दोखो लाया जास्ट हेपि बि हेपि नोंबो खुसि दा आंबो खुसि थागोन मा प्रब्लेम आंबो नोंखौ जेबो होना नों जा गोसो माव जेराव थाङो थां जा जायो जा मा खालाय एभरिथिं इउ केन डु इट आं जेबो बुङा खालि न'खरा गोरोबलायना थानाय खुसि थानायखौ आं लुबैयो दिबालाय आंबो बेखौनो सानो आबै थांसै आङो दे आबौ थां मोजाङै थांना थाबनो फैफिन दे आबौ दे सहैब्लानो फन खालाय दे आरो खेबसेनि बायदि नङा दे मानसिया गोमाना थानाय थांनानै मोजाङै रायज्लाय मा जादों मा माया नोंथ' जेनेबा माबाखाबाय नालाय खोथाफोरखौ आइजों मोजाङै रायज्लायनानै थाबनो फै दे रनि गोमाना थानाङा आरो खेबसेनि बायदि टेनसन जासै जोंहा फैफिन दे आबौ दे दाहायनो फैफिन दे बेलासेनो नोंसानाव थानांला माने बे क'क्राझाराव थानांला नों आबौ दे जों नेनानै दङ फै दे आबौ दे बेलासिनो फै आबै आं फैफिनगोन ना फैफिना बेनि जेबो गेरेन्थि गैया नोंसोर आंखौ नेबाय थानाङा मा फैफिनगोन ना फैफिना जेबो गेरेन्थि गैया मानो बिदि बुंखो नों आबौ माबा गाज्रि मोनबाय नामा जोंफोरखौ मोनाखै आबै आं रावखौबो जेबो गाज्रि मोनाखै जास्ट आंखौ नेनाङा आरो दे थाथ' जायखिजाया आं फैफिनगोन फैफिना जेबो गेरेन्थि गैया आंखौ नेनानै नोंसोर टेनसन लाबाय थानाङा दे थाथ' बिदि बुंनाङा हाय आबौ दुखु मोनो आङो आंना आरो मा आबै बिखिं थालाय बिखिं फैलाय जिउआ बिदिनो थांसिगोन नामा दे नायनाय बिहामजो माबायदि बुंना गालांखौ खोथाखौनो गथ'आनो गोसोफोरानो मोजां नंला खोमा समानो गाज्रि सोलिदों आयै बेबायदि समावलाय बेबायदि अबस्थायाव बिबोलाय माबोरैथो गोसोखौ मोजां खालामनानै थानो नोंबो मोजाङै बुजायबावनांगौमोन बिहामजो मानो जेबो बुंदि नोङो आयै आंबोलाय मा बुंनो खिसानि आं बांद्राय बुंब्ला आंखौ गाज्रि मोनोआनो दा गावनियाव एसे फिसा जानायमोनब्लालाय गुथाल जानायमोनब्लालाय मायबा मोनसे बुंनो हागौमोन दा मायबा बुंना लागोन गाज्रिबो मोनना थानो हानाय ना हाजारबाबो उन्दैनिफ्रायनो मोनाखै जोंफोरखौ असान्थिसोहाय जेखिबो दिनै मानोबा गिबि समनि थाखाय आं डिउटियाव थांनो गोसो जायाखै आगोलो माब्लाबाबो बेबायदि जायामोन मानोबा न'खिं गोसोखांहरबाय थादों आं न'आव खेबसे थांनो गोसो जाथारदोंमोन आं खेबसे थांना फैनो मोनब्ला सान्थि मोनगौमोन गोसोखौ एसे मानोना न'खरावबो मा जागासिनो बेफोरखौ खोनानानै आं डिउटिफोराव गोसोफोरा ज'आ जादों न'आवसो थांनो लुबैथारदोंमोन आं खेबसे मा खालायनो आगोलनो रायज्लायखांबाय आं सुटि गैया होननानै बोसोरसे थांनो मोनखाया अबावथो आरो गोसो गाज्रि जाब्लाबो थानांसिगोन आरो थारैनो न'नि मानसिनिफ्राय गोजान जाना थानाया इजि खोथा नङा बोसोरसेनि गेजेराव खेबसे थांनो मोननायब्ला एसे मोजां मोनो आरो नाथाय दा आंना डिउटियानो स्पेसियेल होसिगोनबा बोसोरसे मान थांनोनो मोनला बेखायनो एसे दुखु मोनदों आरो आङो बिसोरनि न'नि मानसिफोरखौ बिराद स्टेन्डार्डसो सानदोंमोनहाय आंबो मास्टारनि बावसो गथ'फोरखौ फोरोङो स्कुलाव फोरोङो मास्टारनि टिउसन लायो बेनिफ्राय आखलफोरा गाज्रिसो खोमा बेनिखायनो पुलिसाव हमना लांदों
औ मा दाय मावाथाय बिसोरा न'नि मानसिफोरा जेलाव लांजाजोबदोंबा सासायावसो मोजांहाय मानसिफोरा सिङाव माबायदि हमनोनो हाया सोरबा सेंग्राखौ माबा किडनेप खालामदों ना माबा हमना दोनदों होनना बुंदोंनो सासे सानै सेंग्राबो फैबाय थायोमोनहाय बिसोरनाव सोरबा बिमाया केस होदोंनो औ केसआ सेंग्रानिसो नामा सेंग्रा मानसिनि केस थर' सेंग्राफोर फैबाय थायो बिसिनाव फिसाजो सानै सानैमान दंना मानसिफोरा नाखौल' गाज्रि गोजासो बेनिफ्राय नोंसोर हाबिलाखौ लाङासै नोंसोर हाबिलाखौ पुलिसा लाङासै गैया जोंहा हाबिलाया खारग'बाय आरो जेन्थे लासिंसिंहाय न'खरै दिनै गासैखौबो जेलाव लांना थांजोबदों पुलिसा आरोथ' सिख्लासोबाव बियो आं जालायबाथ' थैगोमोनसै खोमाहाय लासिंसिंनो सोर हौवाया लांबावगोन बेखौलाय मोनोहाय मालाय बेबायदि आखलनिफोरासो हौवा मोजां मोजां मोनो आयै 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 आया गैया नामा ना अफिसावसो थांदों आया आयै बारहुंखा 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 रावबो गैया नामा पद्मायावबो दंखौ पद्मा ओइ पद्मा आयै सोर गाखोफैबाय दङ येस सोरखौ नागिरामोन नों सोर आया गैया नामा न'आव आइ सोर आइ आंनि आइ नों जा न'खराव दा गसंनानै दङ बे न'खरनि मालिक नों जाय न'खराव दङ बे मानसिनि खोथा बुंगासिनो आङो जों आइया अबाव you mean माने बेयाव जे आगोल मानसिफोर थायोमोन बिसोरनि बाथ्रा सोंदों नामा हो मा आगोल मानसिफोर थानो माने बे न'आव दाना जोंफोरसो थायो नोंसोर जोंहा थाला नामा बेयाव रावबो आइजों बारहुंखाजों बेयाव थाला नामा बेयाव जोंफोरसो थाफैदों बारा गोबाव जायगा जोंफोर फैनाया only 10 daysफोर जादों जोंफोरसो थायो बेयाव थालाय मोना होमब्ला नों मोनथिगौ नामा बिसोर अबाव थायो सोरखौ बेयाव थानाय आगोलनि मानसिफोरखौ औ जोंहानि आइखौ मोनथिगौ नामा अबाव थायो I don't know आंथ' मोनथिया आरो बिसोरो बे जायगानिफ्राय माब्ला थांनाय बेखौ मोनथिगौ नामा जोंफोर जेबो मिथिया जोंथ' बेयाव गोदानै फैदोंसो नंगौ नामा बे खाथि खालानिफोरनाव सोंनो हागौ बिसोर मिथिनो बाहाय आइमोना अबाव थांमारखौ होमब्ला अबाव थांनो हागौ बिसोर नै क'क्राझारखौ गारनानै थांबाय अबाव थांदां माबोरै नागिरनो आइमोनखौ अबाव नागिरना मोनो बिसोर अबावबा थांखौ अफिसाव थांनाया हामगोन नामा अफिसाव थाङा दे माबोरैबा जागोन आं बारहुंखाखौनो फन खालायनोसै नामा बारहुंखाखौनो फन खालायनो आङो मा खोथा मा जाहोन दङ मा खोथा जानो हागौ आइया बायखानाय हाखौनो गारनानै ओंखारलांबाय बे जायगानिफ्राय आइयाथ' आंनि सिगाङाव बुंदोंमोन बे जायगानिफ्राय दानो ओंखारलाङा होननानै दानो थाङा बे जायगानिफ्राय होननानै मानो थांखौ आइया आरोथ' आइया बे हाखौ बायदोंमोनसो मा हरखाबनो बेबायदि खालायखौ आइया नै पाटनायाव थांबाय मानो गारना थांखौ बे जायगाखौ मा जाहोन दङ मानो पाटनायावसो थांफिनाखैथ' बे जायगायावनो सेटेल जानाय खोथाखौ बुंनानै बेबायदि हरखाब मानो खालायखौ आइया आं थांनायनि उनाव माबा प्रब्लेम जादोंमोन नामा मा जादोंमोन दा आइखौ लोगो मोनब्लासो मिथिगोन नाथाय जायखियानो जाया बे जायगाया आंनि फेभरेटमोन मोजां मोनोमोन आं बे जायगाखौ हेलौ बारहुंखा अबाव दं नोङो सोर आं सिनायाखै नामा नों माथोखौ हेलौ आदा ना आदा रावनि नों आदा नों अबाव दङ आदा नोंखौ जेसेबां जों फाग्ला बायदि नागिरबाय दङ आदा नों अबाव दङ आदा आं मोजाङैनो दङ नों सोर अबाव दङ आदा जोंफोर बै जायगायाव गैला जोंफोर आदा हस्पिटाल माने हस्टिनापुरावसो फैबाय हस्टिनापुर मानो थांखौ नोंसोर हस्टिनापुराव आदा गोबां गोलाव खोथा नों माबोरै फैया दा बेयाव आं एड्रेसखौ मोजाङै हरनि नोंनो बे नाम्बारा नोंनि ना औ एड्रेस हरनो माने बे नाम्बारा माबा गैया वाट्सएप गैया नों खिन्थालाय मोजाङै अबेसिम थांनांगौ आदा आं बेसे खुसि मोनदों नोंदि मोजाङैनो दङ जोंफोर मा साननानै लादोंमोन बेनिफ्राय आदा नों अबाव दङ माबोरै फैया दा नोंनि अनगायै न'आव थानो सुखुवा जोंफोरो इसिबां गोबाव थानाय आदा नों दिनैसो फन खालायदों नोंथ' आगोलबो फन खालायनो हागौमोन ना नों दिनैसो मानो फन खालायखौ आदा
नों मानो फन खालायाखैमोन आदा दे जागोन दे आं थांगासिनो ना आइ दंना गैया न' आइ दङ न'आवनो दं आइया आं आइनो थांना खिथाहैनि र' दे थांगासिनो औ थाब फै आदा आं आयै नों जेसेबां रंजादों बारहुंखा आंनि गोसोआबो एसेबांनो मोजां मोनदों नोंखौदि लोगो मोनगोन आं आंनि फंबाय उन्दै नाथाय आगै दिनैनि साना नोंनि थाखाय खुसिनिल' नङा दुखुनिबो जागोन जेब्ला आं बुंगोन नों आंनि असे फंबाय नङा होननानै नोंनि गोसोआबो थुख्रा थुख्रि जानानै बायफ्लेजोबगोन आं जेरैबायदि मोनदों नोंबो बेबायदिनो मोनगोन गोसोब्लाथ' आं बे खोथाखौ खिन्थायालासिनो सिरि सिरि थानो हागौ दि नों आं नोंनि जोंफोर सानैबो बिदा फंबाय नङा होननानै असे बिदा फंबाय नाथाय सैथोखौथ' खिन्थानो नांगोन माब्लासिम सिखोमाना लाखिगोन